खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मोनबा रायजोआव बिधानसभा बिसायख'थिनि काउन्टिंआ मैया जोबनानै थांबाय जेराव आसामाव फिन एनडिएनि सोरखार जाफिनबाय 126 मासिनि मादाव एनडिएआ गासै 102 मासियाव देरहासार जानो हादों बेनि मादाव बिजेपिआ 82 बिपिएफआ 40 एलजेपिआ 40 ओजोंहाय कंग्रेसआ 19 मासियाव देरहासार जानो हादों आरो एआइडिएफआ 2 मासियाव देरहासार जानो हादों दा फिन आसामाव एनडिएनि सोरखार जाफिनबाय ओजोंहाय केरेलायाव कंग्रेसनि सोरखार कंग्रेसआ 63 मासियाव देरहासार जानो हादों सिपिआइएमआ 26 मासियाव आइइउएमएलआ 22 मासियाव सिपिआइआ 8 मासियाव आरो केइसिआ 7 मासियाव देरहासार जानो हादों पुडुचेरीआव एआइएनआरसिआ 12 मासियाव देरहासार जानो हादों डिएमकेआ 5 बिजेपिआ 4 आइएनडिआ 3 आरो टिभिकेआ 2 ओजोंहाय तामिलनाडुआव टिभिकेआ 108 मासियाव देरहासार जानो हादों डिएमकेआ 59 एडिएमकेआ 47 आइएनसि अदेबानि कंग्रेसआ 5 आरो पिएमकेआ 4 मासियाव देरहासार जानो हादों सोनाब बंगआव बिजेपिनि सोरखार बिजेपिआ 206 मासियाव देरहासार जानो हादों बेनिनो उल्थायाव टिएमसिआ 81 मासियाव देरहासार जानो हादों कंग्रेसआ 2 एजेइउपिआ 2 आरो सिपिआइएमआ 1 मासियाव देरहासार जानो हादों बिटिसिआव फ्राय एनडिएनि बिजाथिफ्रानो देरहासार जानो हादों बिटिसिआव थानाय 15 बिधानसभा बियाबनि मादाव बिपिएफआ 11 मासियाव गेलेदोंमोन 11नि मादाव 11 मासियाव बिपिएफ दोला देरहासार जानो हादों आरो 4 मासियाव बिजेपिआ गेलेदोंमोन जेराव 4 मासियाव बिजेपिआ देरहासार जानो हादों देरहासार जानो हानाय बिजाथिफोरा बेसेबां मार्जिनाव देरहासार जानो हादों बेखौ फोरमायथिनो आखायाव लाबाय गसाइगाव बिधानसभा बियाबाव बिपिएफ दोलोनि सभाराम बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हादों बिथाङा 44,394 भट मोनदों आरो 22,977 मार्जिन बा बांसिन भट मोननानै बिथाङा देरहासार जानो हादों ओजोंहाय 2 नं दतमा बिधानसभा बियाबाव रबिराम नार्जारी बिथाङा फिन देरहासार जानो हादों बिथाङा गासै 48,775 भट मोनदोंमोन आरो 24,283 फारागथियाव बिथाङा देरहासार जानो हादों क'क्राझाराव सेवली महिलारी बिथाङा देरहासार जानो हादों बिथाङा 74,816 भट मोननो हादों जेराव बिथाङा 39,633 फारागथिजों देरहासार जानो हादों बावखुंग्रि बियाबाव रूपम चन्द्र रय बिथाङा 62,677 भट मोनदों गासै बेनि मादाव 23,710 फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हादों सिडली चिरां बिधानसभा बियाबाव पानिराम ब्रह्म बिथाङा गासै 1,01,275 भट मोननो हादों जेराव बिथाङा 38,601 फारागथिजों देरहासार जानो हादों मानासाव थानेश्वर बसुमतारी बिथाङा गासै 90,060 भट मोननो हादों जेराव 47,410 फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हादों बाक्सायाव मनेश्वर ब्रह्म बिथाङा 88,820 भट मोननानै 49,050 फारागथिजों देरहासार जानो हादों बेरगावआव महिनेश्वर बर' बिथाङा 67,105 भट मोननानै 37,797 भटनि फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हादों उदालगुरियाव रिहन दैमारी बिथाङा 76,800 भट मोननो हादोंमोन बेनि मादाव 27,554 भटनि फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हादों माजबादआव चरन बर' बिथाङा 84,718 भट मोननो हादोंमोन बेनि मादाव 55,546 भटनि फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हादों ओजोंहाय बिजेपिनिफ्राय तामुलपुर बिधानसभा बियाबाव बिस्वजित दैमारी बिथाङा 89,308 भट मोननो हादों जेराव बिथाङा 26,743 फारागथियाव देरहासार जानो हादों बिजनी बियाबाव रुपकुमारिया गासै 71,708 भट मोननो हादों जेराव बिथाङा 33,927 भटनि फारागथियाव देरहासार जानो हादों गरेसराव भिक्टर कुमार दास बिथाङा 68,108 भट मोननो हादों जेराव बिथाङा 69,249 भटनि फारागथिजों देरहासार जानो हादों आरो टांलायाव बिकेन चन्द्र देखा बिथाङा 84,309 भट मोननो हादों जेराव बिथाङा 54,601 भटनि फारागथिजों देरहासार जानो हादों ओजोंहाय पर्बतजरा बियाबाव कंग्रेस दोलोनिफ्राय महम्मद आशराफुल इस्लाम शेख बिथाङा देरहासार जानो हादों सोनाब बंगआव बिजेपिनि सोरखार फैबाय
नाथाय गुबुन गुबुन बिसायख'थिफ्राव सोनाब बंगआव जेरैबायदि हिंसायारि जाथायफोर जाबोदोंमोन थिग बेबायदिनो सोनाब बंगआव मैयानि सानावबो गोबां हिंसायारि जाथाय गुबुन गुबुन जायगा कचबिहारनिफ्राय लानानै आसानसोलसिम टिएमसिनि वार्कारखौ होसो होसो बुनाय जाथाय टिएमसिनि मावख' सावनाय गारि मटर बुफाय बुसि खालामनाय जाथाय 2024 मायथाइनि लकसभा इलेक्शनाव आरो पन्चायत बिसायख'थिफ्राव टिएमसिनि मावथिफोरा जेरैबायदि बिजेपिनि मावथि मददगिरि दैदेनगिरिफोरनि सायाव हाराहास्ति खालामदोंमोन दा उल्थायै टिएमसिनि सायाव बेबायदिनो हाराहास्ति खालामनायखौ नुनो मोननाय जादों जायनि थाखाय गोबां पुलिस आरो सिकिउरिटि फोर्स थिसननो गोनां जादों सोनाब बंगआव बेफोरबायदि गारि मटर बुफाय बुसि खालामनाय टिएमसिनि मावख' सावनानै होनाय होसो होसो टिएमसिनि मावथिफोरखौ बुनाय बेफोरो कचबिहार आसानसोल हावड़ा बेफोर जायगायाव बांसिनै जादों कचबिहारनि दिनहाटा टाउन ब्लकआव टिएमसिनि आफादगिरि बिशुधारखौ बिजेपिनि मावथिफोरा गाज्रियैनो गाग्लोबदों काउन्टिं सेन्टारनिफ्राय बायजोआव ओंखारनाय समावनो गाज्रियैनो गाग्लोबदों गस्ला बायदिसिना बिसिनानै गाज्रि गाग्लोबदों बेखौ उनाव सिकिउरिटि फोर्सआ रैखा खालामनानै लांनो गोनां जादों ओजोंहाय आसानसोल बर्तमान बेफोर ओनसोलावबो टिएमसि आरो बिजेपिनि मावथिफोरनि गेजेराव बुलाय सोलाय खालामनाय जाथाय जेराव गोबां चेयार टेबोलफोरखौ बुफाय बुसि खालामनाय जादों आरो बेयावबो सिकिउरिटि फोर्सआ लावथि सिबनो गोनां जादों आसानसोलावबो टिएमसिनि पार्टी अफिसखौ अर सावनानै होनाय जादों आसानसोल इन्जिनियारिं कलेजाव जि काउन्टिं सेन्टार दंमोन बेयावबो चेयार टेबोल गारि मटर बायदिखौ बुफाय बुसि खालामनाय जादों आरो बेयावबो सिकिउरिटि फोर्सआ बेफोरखौ होबथानो थाखाय जायफोर बेबायदि हिंसायारि जाथाय सोमजिहोदों बिथांमोनखौ होस्रांहरनानै गुबुनाव दैथायहरनो गोनां जादों बेबायदिनो काउन्टिं जोबस्लाबि समावनो दाब दाब जायगायाव मैयानि सानाव गोबां हिंसायारि जाथाय जादों सोनाब बंगआव टिएमसिनि दैदेनगिरि आरो बेंगलनि बारग' सीएम ममता बेनार्जी बिथाङाबो अजद होयोदि बिथांनि मेगन सेरावनो काउन्टिंनिफ्राय बायजोआव ओंखारनाय समाव बिजेपिनिया गाग्लोबदों होननानै फोरमायथियो बेलासे 3 रिंगानिफ्रायनो आंनि आरो टिएमसिनि मावथिनि सायाव गाग्लोबनाया जागायजेनदों होननानै फोरमायथियो ममता बेनार्जीआ टिएमसिनि एजेन्टफोरखौ काउन्टिं मिरुआव हाबनो होआखै होननानैबो फोरमायथियो मख'नो गोनांदि सोनाब बंगआव टिएमसिआ 15 बोसोर सोरखार सालायदोंमोन आरो टिएमसिनि उनाव दा बिजेपिआ गोबां मासि लानानै गोदान सोरखार दानो थांगासिनो दङ ममता बेनार्जी बिथाङा गावनि बियाब भबानिपुर बियाबावनो बिजेपिनि बिजाथिनि आखायाव जेननो गोनां जादों बिजेपिनि शुभेन्दु अधिकारी बिथांनि आखायाव 15,000 भटनि फारागथिजों बिथाङा जेननो गोनां जादों ओजोंहाय तामिलनाडुआवबो डिएमके आरो एआइएडिएमके मोननै दोला 50 बोसोरनिफ्रायनो तामिलनाडुखौ गावसोरनि आखायाव लानानै सालायबोदोंमोन दा बेबो बायबाय दा एक्टरनिफ्राय राजखान्थिगिरि जानाय सि जसेफ विजय बिथांनि पार्टी टिभिकेआ 108 मासियाव देरहानानै गोदान सोरखार दानो थांगासिनो दङ जेराव डिएमकेनि दैदेनगिरि आरो सीएम एमके स्टेलिन बिथाङाबो गावनि बियाबावनो जेननो गोनां जादों सोर दैदेनगिरिनि बुंनाय खोथाया बेसेबां मोगथां महर मोनखो बिसायख'थिनि समाव गोबां दैदेनगिरिया गोबां खोथा बाथ्रा बुंदोंमोन गोबां दाजाब दानखौ फोरमायथिदोंमोन आरो फर्मुला फोरमायथिदोंमोन बेनि मादाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बिटिसिआव एनडिए हिसाबै मोन 15नि मादाव मोन 15आवबो देरहागोन होननानै दाबि खालामदोंमोन आरो दाबि खालामनाय बायदियैनो एनडिएआ मोन 15नि मादाव मोन 14 मासियाव देरहासार जानो हादों ओजोंहाय इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि एमपि प्रमद बर' बिथाङा आसामनि मादाव ओनसोलारि राजखान्थि दोलोफोरनि मादावनो इउपिपिएलआ साबसिन रिजाल्टखौ खालामगोन होननानै दाबि खालामदोंमोन नाथाय प्रमद बर' बिथां बुंनायनि थारला उल्था नुजाथिबाय बे बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइया जेराव प्रमद बर' बिथाङा गावनि बियाब तामुलपुराव गाव जेननायजों लोगोसे इउपिपिएलनि सासेबो बिजाथिफोरानो बे बिसायख'थियाव देरहासार जानो हायासै गासैबो बिजाथिफोरानो फ्राय एनडिएनि आखायाव जेननो गोनां जाबाय आरो दा बे समाव इउपिपिएल दोलोआव सासेबो एमएलए गैलिया बिटिसिआव एनडिए हिसाबै जोबोद मोजां फिथाइ खालामनो हानायखौ लानानै एनडिएनि गेजेराव गोबां रंजानाय अदेबानि बिपिएफ आरो बिजेपिनि मावथि आरो दैदेनगिरिफोरनि गेजेराव मैखोमै रंजानायखौ नुनो मोननाय जादों क'क्राझाराव बिपिएफनि बिजाथि सेवलि महिलारि बिथाङा देरहासार जानो हानायखौ लानानै जेरावबो रंजानायखौ नुनो मोननाय जादों बमा गावनायजों लोगोसे बेन्ड पार्टी दामनाय देनायनि गेजेरजों रंजा बाजा मोसानायखौ नुनो मोननाय जादों बेबायदिनो तामुलपुरावबो एनडिएनि बिजाथि बिश्वजित दैमारि बिथां देरहासार जानो हानायखौ लानानै गोबां रंजानाय नुनो मोननाय जादों आबिर फोननानै रंजानायजों लोगोसे दामनाय देनायनि गेजेरजों हायला हुइला मोसानानै बिश्वजित दैमारि बिथांखौ बरायनाय नुनो मोननाय जादों ओजोंहाय पानेराम ब्रह्म बिथांखौबो गावनि न'आव ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे मददगिरि आरो मावथि बिथांमोनहा रंजा बाजा मोसानानै बिथांखौबो बरायदों
थिग बेबायदिनो एनडिए देरहानायखौ लानानै गासै आसामावनो रंजा बाजानि थासारि नाथाय बे रंजा बाजानि गेजेरावबो सिपाझाराव बिजेपिनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो गावजों गावनि गेजेराव मैखोमै बुलायलायनाय जादों बिजेपिनि बिजाथि परमानन्द राजबंशी बिथाङा देरहासारनायखौ लानानै बिजेपिनि मावथि आरो दैदेनगिरिफोरा रंजा बाजा खालामदोंमोन बे समावनो माखासे खोथाखौ लानानै गावसोरनि गेजेरावनो गोबां नारा नाथार बुलाय बुसि जादों जेराव दरं जिल्लानि बिजेपिनि दैदेनगिरि बिजन देखा बिथांखौ गाज्रियैनो गाग्लोबदों जायनि जाहोनाव बिथांखौ उनाव देहा फाहामसालियाव थिसननोबो गोनां जादों। जाखांबायना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि नुखो सिगां मोजां नुदों मोजां नुजोब्बायना सिगांथ' नुवाखैमोन ना नुवाखै आं इसेबो दासो नों दा माबायदि मोनदों बेखौ मोजां सानसेयाव दाथ' नुजोब्बायना बेल'सै सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना दानि नोंसिनि महरखौ नुवाखै दा नुबाय मोननैबोथ' नुवामोन ना नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय दाथ' मोजां नुबायना ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन जेरै डक्टर आश्राफुल आलम डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन